Hi लोगोफोर welcome back to our Gwrlwi channel. So नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि Gwrlwi channel सिम बरायनाय जाबाय. So नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने Gwrlwi channelआव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दं सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामदिनोसै फ्रेंड्स जों दा बे नेरेशनाव नोंथांमोनजों इंटरगेटिव सेंटेंसनि बाथ्रा सावरायबाय थादोंमोन आरो जों दा बे भिडिअ नोंथांमोनजों इंटरगेटिव सेंटेंसनिनो सावरायफिनगोन जोंना इंटरगेटिव सेंटेंसआ कमप्लीट जायाखै सो आं दा गिबियावनो मा एग्जांपल होनो नागिरफिनबा बे इंटरगेटिव सेंटेंसनिनो जोङो बोरै खालामनाय जायोमोन दा इंटरगेटिव सेंटेंसनि माखासे एग्जांपलखौ जोङो सोलोंखादोंमोन सिगांनि पार्टनि भिडिअ थेवबो आङो बेखौ नैबे पार्टनि स्टार्टिं हिसाबै आं मोननैसो नोंथांमोननि एग्जांपल होफैनो नागिरदों दा एग्जांपला जाबाय बेवहाय सापोज दङ डाइरेक्टआव बिदि दङ सापोज डाइरेक्टआव मा दङ डाइरेक्टआव बिदि दङ सापोज मीरा बिदि दङ मीरा said to me बेनिफ्राय दोङो will you lend me 10 rupees दा बिदि दंमोन दा जोङो बेखौ मासिम लांनांगौ इनडाइरेक्टसिम लांनांगौ सो इनडाइरेक्टखौ नोंथांमोना माबोरै लांगोन दा जोङो बेनि इंटरगेटिवनि जोङो इंटरगेटिव सेंटेंसनि बोरै मा खालामो जों बेनि रुल एन्ड रेगुलेशनखौ मोनबोखादोंमोन जे नैबे जा रिपर्टिं पार्टनि जायगायाव जोङो आस्क इनक्वायर अफ बेफोरबायदि बाहायो दा बेयावबो जोङो इनडाइरेक्टआव जोङो बेनि बदलै मा बाहायनांगोन जोङो आस्कखौ बाहायनो हायो बेनिफ्राय नैबे इनभार्टेड कमा सिखारनानै जों इफ नङाबा वेदारखौ इउज खालामनाय जायो आरो जेब्ला नैबे बे येस नो कुइसन जायो थामहिनबा सोंलुआ जुदि W8 जों जागायालाबासिनो येस नो थामहिनबा वेलजों जागायजेनगोन माब्लाबा जायखिजाया अक्सिलारि भार्बजों जुदि जागायजेनोब्ला जोङो बेवहाय मा फज'गोन जोङो इफ नङाबा वेदार जों बेखौ फज'नो हायो सो दा बेनि इनडाइरेक्ट नेरेशना मा जागोन जोङो मा लिरनो हायो बेखौ मीरा asks me बिदि जाबाय बेनिफ्राय जों मा लिरनो हागोन इफ इनभार्टेड कमा सिखारना मा जाखो इफ बेनिफ्राय बेवहाय मा दङ इउ दङ बेवहाय जोङो नैबे बाथ्राखौ इंटरगेटिव दंमोन एसार्टिभआव लांनांगौ बेवहाय इउ दङ सो नोंथांमोना जेब्ला बेवहाय साबजेक्टआ सेकेन्ड पार्सन थायो अब्लाना नोंथांमोना बेखौ नोजोर होबानो जाबाय नै मोनसेखौ नोजोर होनो नाङा जोङो दा मिखौ बेवहाय लिरनो हागोन दा मिखौ नोंथांमोना लिरनो नाङा नोंथांमोना आइखौ लिरनो हागोन दा मिनि जायगायाव आइ लिर आइ बेनिफ्राय मा लिरगोन उइल आरो सेल जायोबाथाय मा जायोमोन बे उड जागोन सो नोंथांमोना बेखौ उड लिरनो नांगोन उड लेन्ड मिनि जायगायाव बेनिफ्राय मा लिरगोन नोंथांमोना बेवहाय हार लिरनो नांगोन हार बेनिफ्राय 10 रुपिस दा बेबायदि जासिगोन बेनि जा एन्सार थामहिनबा इनडाइरेक्ट नेरेशना जागोन मीरा आस्क्स मी इफ आई वुड लेन्ड हार 10 रुपिस बिदि जागोन बेनिफ्राय दा नेक्स्ट जोङो लाबावनोसै आरो बिदिनो दा गोबां नोंथांमोना गोबां सोलोंनो हागोन विथ एग्जाम्पल सो नोंथांमोना जेसेबां हागौ एसेबांनो एग्जाम्पलफोर नायनो नाजा बेनिफ्राय सापोज बिदि दङ गुबुन मोनसे एग्जाम्पल लालायनोसै जोङो डाइरेक्टआव हमना ला बिदि दङ डाइरेक्टआव he said shall I call a doctor दा बिदि दंमोन जोङो बेखौ मा खालामनांगौ इनडाइरेक्टआव लांनांगौ दा इनडाइरेक्टआव लाङोबा बोरै जागोन बे दा बेबो जोबोर गोरलै गिबियावनो मा खालामनांगोन नैबे रिपर्टिं पार्टनि जायगायाव जोङो आस्कखौ लिरनो हागोन he asks बेनिफ्राय मा फैखो इफ फैबाय जोङो इफखौ लिरबाय इफ बेनिफ्राय नैयाव फार्स्ट पार्सन दङ दा फार्स्ट पार्सन थायोब्लाथाय मा लिरगोन फार्स्ट पार्सन थाब्लाथाय नोंथांमोना बेखौ नोजोर होबानो जाबाय बेवहाय साबजेक्टआ हि दङ सो जों बेवहाय डाइरेक्टलि हि लिरनो हायो
will sell हिनि उनाव मा जागोन would फैसिगोन he would call a doctor दा बे जाबाय इनडाइरेक्ट दा बेफोर जोबोर गोरलै बेनिफ्राय जों दा बेखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जों दा गुबुन मोनसे इंटरगेटिव सेंटेंस निनो गुबुन जेब्ला डू डास डिड जों इंटरगेटिव सेंटेंसफोरा जागायजेनो अब्ला बेफोरनि नेरेशना माबोरै जों बेखौ खालामनोसै बे मोनसे गुबुन मोनसे टपिक होनना सानना लानो हागोन नोंथांमोना दा बेवहाय लिरनानै लानो हागोन गिबियाव दा बे जाबाय नोंथांमोना लिरनो हायो डू डास डिड जों जागायनाय इंटरगेटिव सेंटेंसफोरनि नेरेशन खालामनाय दा बे जाबाय मोनसे मा टाइटल होनना सानना लानो हागोन हिडिं दा हिडिंआव बेबायदि दङ दा बेखौ जोङो विथ एग्जाम्पल जोङो सोलोंगोन दा एग्जाम्पलफोरा जाबाय दा गिबियाव जोङो मोननैसो एग्जाम्पल लानोसै अब्ला नोंथांमोना बुजिनो हागोन बेवहाय जों सपोज बिदि लाबाय एग्जाम्पलखौ जोङो लाबाय डाइरेक्टआव दङ he said to me do you like tea दा बिदि सोंनाय जादों दा बे बाथ्राया मायाव दङ प्रेजेन्ट इनडिफिनिटआव दङ बेखौबो नोंथांमोना गोसोआव नोजोर होनांगोन बा बेखौ मा टेन्सआव दङ नोंथांमोना नोजोर होनो नांगोन दा नोंथांमोना बिनि इनडाइरेक्टखौ माबायदि लिरनो हायो इनडाइरेक्टआ जाबाय बेखौ जोङो बिदि लिरनो हागोन सेडनि जायगायाव नोंथांमोना आक्स इउज खालामनाय बा इनक्वायर अफ नोंथांमोननि गोसो बेनिफ्राय जोङो बेवहाय he asks बेनिफ्राय बेखौ लिरबाय he asked me बेनिफ्राय मा लिरनो हायो जोङो बेनिफ्राय नैबे इनभार्टेड कमास गारनानै मा जागोन जोङो बेखौ if लिरनो नांगोन if फैबाय बेनिफ्राय मा लिरगोन आरो दा बेवहाय नैबे मा सेकेन्ड पार्सन दङ स' सेकेन्ड पार्सन बा नोंथांमोना नैखौ नोजोर होनांगोन स' मा लिरगोन नोंथांमोना बेवहाय I लिरनो नांगोन नैयाव I जासिगोन बेनिफ्राय आइनि उनाव मा लिरगोन नैबे बाथ्राया मायाव दङ प्रेजेन्ट इनडिफिनिटआव दङ प्रेजेन्ट इनडिफिनिट थाबाथाय जोङो मायाव लिरनाय जायोमोन पास्ट इनडिफिनिटआव लिरनाय जायोमोन स' लाइकनि पास्ट फर्मआ मा भार्बआ जाबाय लाइक बेखौ लिरनांगोन I like tea दा बिदि जासिगोन जों एसार्टिभसिम सोलायबाय बे बाथ्राया मायाव दंमोन इंटरगेटिव दंमोन जों एसार्टिव सेन्टेन्सआव सोलायबाय दा बेनि गोजौनि जा डाइरेक्ट थानाया इनडाइरेक्टआव बेबायदि जागोन बेनिफ्राय डाइरेक्टआव बिदि दङ आरो गुबुन मोनसे एग्जाम्पल बेबायदि दङ he said to me do you play football दा बिदि दङ जों बेखौ मा इनडाइरेक्टसिम सोलायनांगौ दा इनडाइरेक्टआव बेबो जोबोर गोरलै जोङो बेखौ गोरलैनो लांनो हागोन बेवहाय मा लिरनो हागोन जोङो he asked me बेनिफ्राय मा फैखो if जोङो लिरनो हाबाय if बेनिफ्राय बेवहाय you दङ स' नोंथांमोना नैखौ नोजोर होबानो जाबाय सेकेन्ड पार्सन थाबाथाय नोंथांमोना बेखौ नोजोर हो स' जोङो मा लिरगोन I बेनिफ्राय बे जाबाय प्रेजेन्ट इनडिफिनिटआव दंमोन मायाव लिर नोंथांमोना पास्ट इनडिफिनिटआव लिरबानो जाबाय I मा जासिगोन प्लेनि भार्बआ जाबाय I played football दा बिदि जागोन he asked me if I played football दा बे जाबाय मोनसे एसार्टिव सेन्टेन्सआव थांबाय इंटरगेटिव दंमोन जों एसार्टिव सेन्टेन्सआव लिरनांगोन बेनिफ्राय साप'ज बिदि दङ आरो गुबुन एग्जाम्पल मोनसे डाइरेक्टआव बिदि दङ I said to her does your father love you बिदि कुइसन सोंदों स' जों बेखौ दा इनडाइरेक्टआव लांनो नांगौ जोङो इनडाइरेक्टआव बेखौबो गोरलैनो लांनो हागोन
दा गिबियाव नोंथांमोना बेखौ लिरनो नांगोन मा लिरगोन I asked her if बिदि फैबाय बेनिफ्राय नैयाव नोंथांमोना मा दङ इउर दङ इउरनि जायगायाव नोंथांमोना बेवहाय मा लिरगोन इउर होनना सोरखौ बुंदों बेवहाय नैबेखौ बुंनाय जादों बेवहाय नैखौ बुंनाय जादों स' बेवहाय हार फादार जासिगोन हार फादार बेनिफ्राय बे जाबाय प्रेजेन्ट इनडिफिनिट दंमोन जों पास्ट इनडिफिनिटआव लिरदों हार फादार लाभ इउ दा बेबायदि जागोन स' जोबोर गोरलै बेनिफ्राय जोङो पास्टनि मोनसे लानोसै बेनिफ्राय पास्टनि बेबायदि दङ एग्जाम्पल पास्ट इनडिफिनिटनि बेबायदि जुदि थायोब्ला नोंथांमोना माबायदि खालामगोन बेवहाय दङ रामु said to me did you go through the book दा बिदि दङ जोङो बेखौ इनडाइरेक्टआव लांनांगौ स' बेबो जोबोर गोरलै जोङो मा गोरलैनो लिरनो हागोन बेखौ रामु asked me बेनिफ्राय मा फैखो if फैबाय बेवहाय इउ दङ सेकेन्ड पार्सन दङ अब्ला नोंथांमोना बेखौ नोजोर हो जोङो आइ लिरनो हागोन आइ बेवहाय बाथ्राया मा पास्ट इनडिफिनिट दङ स' पास्ट इनडिफिनिट थायोब्ला मासिम चेन्ज जायोमोन पास्ट पारफेक्टसिम चेन्ज जायोमोन दा आइनि उनाव मा फैसिगोन हेड फैबाय आरो गनि भार्बफोरा जाबाय गान पास्ट पारफेक्ट टेन्सनि फर्मेसनखौ इउज खालामना लिरनो नांगोन बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ लिरनो नांगोन थ्रु दा बुक दा बे जासिगोन इनडाइरेक्ट I had gone through the book दा बे पास्टनिनो जों गुबुन मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै दा बेवहाय दङ Mina said to me did your father know me बेबायदि सोंदों कुइसन दा बेखौ जोङो मा खालामनांगौ इनडाइरेक्टसिम लांनांगौ दा बेखौ जुदि इनडाइरेक्ट लांब्ला मा जागोन बेयो गिबियाव नोंथांमोना बेखौ लिरनांगोन Mina asked me बेनिफ्राय if फैबाय if your fatherआ मा जासिगोन बेवहाय my father जागोन जिहेतु बे मा मी दङ बेनिखायनो मा my father जाबाय my father बेनिफ्राय बे बाथ्राया पास्ट इनडिफिनिटआव दङमोन जोङो पास्ट पारफेक्टआव लिरनो नांगोन बेवहाय जाबाय मा हेड फैबाय फर्मेसन बायदि फैबाय बेनिफ्राय न'नि भार्बफोरा जाबाय नन बेनिफ्राय मिनि जायगायाव सोर मा लिरगोन नोंथांमोना मिनि जायगायाव हारखौ लिरनो नांगोन स' नोंथांमोना बेवहाय हार लिरनो हायो Mina asked me if my father had known her बिदि जागोन बेनिफ्राय साप'ज मोनसे एग्जाम्पल दङ गुबुन मोनसे एग्जाम्पल बेवहाय बिदि दङ बेवहाय साप'ज बिदि रहिम said to me बेनिफ्राय बे जाबाय मोनसे नेगेटिभ didn't आं सर्टकाटआव लिरबाय बेखौ didn't you pass the HSLC exam बेवहाय दोङो एग्जाम लास्ट इयार बेबायदि सोंदों नोङो थांनाय इयाराव मेट्रिक आनजादखौ उथ्रिदोंमोन होनना सोंदों दा बेखौ जों इनडाइरेक्टआव लांनांगौ स' इनडाइरेक्ट लाङोब्ला बोरै जागोन बे इनडाइरेक्टआ बेबो जोबोर गोरलै जों बेखौ गोरलैयैनो लांनो हागोन गोरलै चेनेलनि गेजेरजों स' नोंथांमोना बेखौ जुदि लाङोब्ला माबायदि जागोन स' गिबियाव नोंथांमोना बेखौ लिरग्रोदो रहिम asked me बेनिफ्राय मा फैखो इनभार्टेड कमा सिखारनानै मा जाखो इफ फैबाय बे जाबाय पास्ट इनडिफिनिटआव दङमोन जों बेखौ मा लिरनो हायो पास्ट पारफेक्ट फर्मेसन इउज खालामनानै लिरनो हागोन बेवहाय इउ दङ स' नोंथांमोना मा लिरगोन बेवहाय आइ लिरनो नांगोन बेखौ नोंथांमोना नोजोर हो स' नोंथांमोना जेसेबांनो प्रेक्टिस खालामगोन एसेबांनो आयदा जाबोबाय थागोन स' नोंथांमोना गोबां प्रेक्टिस खालामनो नाजा अब्लानो जोङो मायाव चेन्ज जागोन माखौ चेन्ज खालामनो नांगोन बेफोर आइआ माब्ला जागोन स' नोंथांमोना बेखौ गोरलैनो बुजिनो हागोन बेवहाय आइनि उनाव मा फैगोन दा हेड फैबाय
पास्ट पारफेक्ट टेन्सनि फर्मेशन हिसाबै साबजेक्टनि उनाव हेड फैयो बेनिफ्राय बे बाथ्राया नेगेटिभआव दङ स' जों बेखौ नेगेटिभआव लिरनांगौ हेडनि उनाव बेखायनो नट फैबाय बेनिफ्राय पास्टनि भार्ब थ्रिया मा जागोन पास्टनि भार्ब थ्रिया पास्ट बेनिफ्राय आद्रा थानाय बाथ्राखौ लिरना होदो दा HSLC एग्जाम बेखौ लिरफिनबानो जाबाय एग्जाम बेवहाय लास्ट इयार दंमोन जों बेखौ मा लिरगोन दा प्रिभियास इयार दा नोंथांमोना बेफोरखौ माने माबे बाथ्राफोरा चेन्ज जागोन बेखौ कुइसनखौ नुबानो हमनो हानाय जानो नांगोन दा बेवहाय लास्ट इयारा नोंथांमोना माब्लाबा बेवहाय हरखाबैनो लास्ट इयारखौ लिरफिनना होयोब्ला गोरोन्थि जागोन स' नोंथांमोना माबे वार्डफोरा चेन्ज जागोन बेखौ गावबा गाव एसे नोजोर लाखिनांगोन अब्लानो जोङो गोरलै डाइरेक्ट टु इनडाइरेक्ट जोङो चेन्ज खालामनो हायो बेनिफ्राय जों दा सोलोंगोन गुबुन एग्जाम्पलफोर दा डु डास आरो डिडनि जागाय बेखिना जाबाय इन्टारगेटिभ सेन्टेन्स जों बोरै खालामो बेखौ नोंथांमोना सोलोंनो हाबाय बेनिफ्राय जों दा सोलोंगोन गुबुन एग्जाम्पलफोर बे इन्टारगेटिभ सेन्टेन्सनिनो जोङो WH कुइसन जुदि थायोब्ला डाइरेक्टआव जोङो बेफोरनि इनडाइरेक्ट नेरेसनखौ बोरै खालामगोन बेखौ दा नोंथांमोना सोलोंनो हागोन दा नोंथांमोना बेवहाय लिरनो हायो गोदान मोनसे टपिक WH जों जागायनाय इन्टारगेटिभ सेन्टेन्सफोरनि नेरेसन WH माने आं सिगाङाव फोरोंबोखादोंमोन WH माने जाय बाथ्राया माने when जों जागायगोन बा how जों जागायगोन what जों जागायगोन बेफोरबायदि सोंलुखौ बुंनाय जादों WH कुइसन होनना बुंनाय जायो दा बेफोरनि बागै जों सोलोंगोन दा एग्जाम्पल साप'ज बेवहाय दङ एग्जाम्पला जाबाय दा टीचार सेज टु मी दा टीचार सेज टु मी दा बेबायदि दङ बेनिफ्राय मा दङ व्हाट इज योर नेम दा बेबायदि फैबायानो थायो नोंथांमोननि जा एग्जाम बे मोनसे कुइसना नैबे फैनो हानायनि चान्स दङ व्हाट इज योर नेम बेबायदि कुइसना फैयो बेनिफ्राय दा जोङो इनडाइरेक्टआव दा बेखौ माबोरै लांगोन नोंथांमोना दा बेखौ जोङो गोरलैनो लांनो हागोन दा टीचार बेवहाय आरो नैयाव नोंथांमोना बेखौ नोजोर लाखि बेवहाय सेजआ रिपर्टिं भार्बा प्रेजेन्टआव दङ बेवहाय दा टीचार सेड गैया थामहिनबा नैबे सेजनि जायगायाव मा गैया रिपर्टिं भार्बा पास्टआव गैया नैबे प्रेजेन्टआव दङ स' प्रेजेन्टआव थाब्लाबो गिनांगौ गैया जोङो बाथ्राखौ प्रेजेन्टआवनो लिरबानो जाबाय नैबे बाथ्राखौबो जोङो प्रेजेन्टआव लिरनांगोन बेनिफ्राय दा माबोरै खालामगोन दा जों बेखौ दा टीचार जोङो सेजनि जायगायाव नोंथांमोना आक्स लिरनो हायो इन्टारगेटिभआव जोङो बेबायदि लिरो आक्स लिरनांगोन नोंथांमोना बेवहाय आक्स लिरनो हाया मानि थाखाय नैबे बाथ्राया रिपर्टिं भार्बा प्रेजेन्टआव दङ बेखायनो जोंबो बेखौ जोङो प्रेजेन्टआवनो लिरनांगोन आक्स जाबाय बेनिफ्राय नैबेखौ लिरना होदो मी बेनिफ्राय मा फैखो बेवहाय नोंथांमोना इफ नङाबा वेदारखौ इउज खालामनो हालिया मानि थाखाय नैबे WH जों जागायजेननाय जा कुइसनफोर बेयाव जोङो मा इफ आरो वेदार इउज खालामनाय जाया जोङो रुलाव मोनबोखादोंमोन स' बेखौ मा लिर नोंथांमोना डाइरेक्ट नैखौ लिरना होनो हायो वाट फैबाय बेनिफ्राय आरो नैबे बाथ्राया इन्टारगेटिभआव दङमोन जों बेखौ एसार्टिभआव लांनो नांगौ बेखायनो इउर नेम होनना सोरखौ बुंदों नैखौ बुंनाय जादों माइ बेखायनो इउरनि जायगायाव मा लिरगोन जोङो माइ बेनिफ्राय नेमखौ लिरबाय आरो माइ नेम बेवहाय मा जागोन जोबथारनायाव इसखौ लिरनो नांगोन माइ नेम इस दा बिदि जासिगोन आरो जुदि नैयाव जुदि पास थानायबा हमना ला सेट जुदि थानायबा नैबे मा जासिगौमोन आक्स जागौमोन ASK नैबे आक्स जागौमोन आरो नोंथांमोना गासैबो सेम जागोन आरो नैयाव मा लिरनांगौमोन वास लिरनो नांगौमोन दा बेनो जाबाय डिफारेन्स जेब्ला रिपर्टिं भार्बा माने सेजनि जायगायाव सेट जुदि थानायबा बेबायदि जागौमोन आक्स जागौमोन आरो बे जागोन वास जागौमोन दा बेखौ नोंथांमोना सोलोंनो हाबाय बेनिफ्राय गुबुन मोनसे एग्जाम्पल नायबावनि बे जाबाय बेबायदि दङ he says to me what are you doing now दा बिदि दङ
जोङो बेखौ मा लांनांगौ इनडाइरेक्टआव लांनांगौ स' बेबो जोबोर गोरलै नोंथांमोना गिबियाव मा लिरनो नांगोन बे बाथ्राया रिपर्टिं भार्बआ जाबाय प्रेजेन्टआव दङ हि मा लिरगोन हि आस्क्स मी बिदि जाबाय बेनिफ्राय व्हाट फैबाय जेबो इफ नोंथांमोना फज'नो नाङा माब्लाबा फज'फ्लांगोन स' बेखौ सेन्सियर थाबानो जाबाय स' WH जों जागायजेनोबा जोङो इफखौ बाहायनाय जाबा वेदारखौ जोङो बाहायनो हाया बेनिफ्राय व्हाटखौ लिरबाय आरो बेवहाय इउनि जायगायाव मा लिरगोन जोङो इउ जुदि सेकेन्ड पार्सन थायोबा नोंथांमोना बेखौ नोजोर लाखिबानो जाबाय आरो बेनिखायनो बेवहाय मिनि जायगायाव जोङो मा आइ लिरनो हागोन बेवहाय बेनिफ्राय आइनि उनाव मा जागोन आइनि उनाव एम फैगोन जिहेतु नैबे कन्टिनिउस जाना दं मोनसे कन्टिनिउसनि सोंलु दिन्थिनाय बे स' जोङो बाथ्राखौ जोङो कन्टिनिउस होनो लिरनांगौ बेखायनो मा फैखो आइनि उनाव मा फैयो अक्सिलारि भार्बआ एम फैबाय आई एम बेनिफ्राय भार्बआ जाबाय डुइं आई एम डुइं बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ मा खालामनो हायो नावखौ चेन्ज खालामनो हायो स' आई एम डुइं नाव आई एम डुइं देन जोङो लिरनो हागोन बिदि स' बे जाबाय हि आस्क्स मी व्हाट आई एम डुइं देन दा बिदि जागोन आरो नोंथांमोना बेवहाय मा नावबो लिरनानै होनो हागोन नाव लिरबाबो नैबे सेन्टेन्सआव कारेक्ट जागोन हि आस्क्स मी व्हाट आई एम डुइं नाव दा बिदिबाबो जागोन देन होबाबो नोंथांमोना कारेक्ट जागोन स' नोंथांनि गोसो बे बेनिफ्राय आरो साप'ज बिदि दङ राहुल इज saying to me how old are you दा बिदि दङ दा बेखौ जोङो माबोरै लांगोन बेखौबो जोङो गोरलैनो लांनो हायो इनडाइरेक्टआव स' बेखौ मा नैबे बाथ्राया मायाव दङ बे बाथ्राया कन्टिनिउस जाना दङ रिपर्टिं भार्बआ जाबाय प्रेजेन्ट कन्टिनिउस स' कन्टिनिउस थाबाथाय जों कन्टिनिउस लिरबानो जाबाय बेखौ राहुल मा जागोन राहुल इज मा जागोन दा सेफोरनि जायगायाव जों मा लिरनाय आस्क राहुल इज आस्किं मी बिदि जागोन बेनिफ्राय हाउआ फैसिगोन बेखौ लिरबानो जाबाय हाउ बेनिफ्राय नै बाथ्राया इन्टारगेटिभ एसार्टिभजों सोलायो स' हाउ लिरनायनि उनाव नोंथांमोना बेखौ लिरनांगोन हाउ ओल्ड बेनिफ्राय नैबे इउनि जायगायाव मा लिरगोन जोङो आइ लिरगोन आई एम दा बिदि जागोन राहुल इज आस्किं मी हाउ ओल्ड आई एम दा बेफोरबायदि जायो दा जोबोद गोरलै नोंथांमोना अनलि मा खालामनांगोन प्रेक्टिस जेसेबांनो प्रेक्टिस खालामगोन नोंथांमोना एसेबांनो बेखौ मोजाङै बुजिनो हागोन दा बेनिफ्राय मोननैसो एग्जाम्पल नायबावनि दा एग्जाम्पलफोरा जाबाय साप'ज बिदि दङ बेबायदि the teacher said to me why were you absent बेनिफ्राय yesterday दा बिदि दङ जों बेखौ इनडाइरेक्टआव लांनो नांगौ स' बेबो जोबोर गोरलै नोंथांमोना बाथ्राखौ एसे सेन्स जाब्लानो गिनो नाङा जों बेखौ गोरलैनो लांनो हागोन दा इनडाइरेक्टआव माबोरै लांगोन इनडाइरेक्टआव जोङो बेखौ गोरलैनो लांनो हागोन दा स' नोंथांमोना गिबियाव मा लिरनो नांगोन रुल बायदि थांबाय थाबानो जागोन दा गिबियाव जोङो दा टिचारखौ लिरग्रोबाय दा टिचार बेनिफ्राय सेनि जायगायाव मा लिरगोन आस्क फैबाय दा टिचार आस्क मी दा बेवहाय नैबे रिपर्टिं भार्बआ पास्टआव दङ बेखायनो जोंबो बेखौ रिपर्टिं भार्बखौ मा पास्टआव लिरनो नांगोन स' जों पास्टआव लिरबाय आस्क मी बेनिफ्राय वाइखौ लाना लिरदो वाइनि उनाव नैबे बाथ्राया मा कुइसन जाना दङ स' नोंथांमोना बेखौ एसार्टिभआव लिरनो नांगोन बेवहाय इउ दङ बेखौ नोजोर होग्रोनांगोन बेवहाय आइ लिरनो हायो जोङो नैखौ नोजोर होबानो जाबाय आइ बेनिफ्राय नैबे बाथ्राया मायाव दङ बे बाथ्राया जाबाय पास्ट इनडिफिनिटआव दङ बेखायनो जोङो बेवहाय मा लिरनांगोन पास्ट पारफेक्ट फर्मेसन इउज खालामना लिरनांगोन आइनि उनाव मा फैबाय हेड फैबाय आई हेड बेनिफ्राय बिन बेनिफ्राय मा लिरगोन एबसेन्ट बेनिफ्राय जोङो येस्टारडेनि जायगायाव द प्रिभियास डे दा बिदि लिरनो हायो जोङो
yesterday थाबाथाय सेन्स जायो दा प्रिभियास डे दा बे जासिगोन इनडाइरेक्ट बेनिफ्राय बिदि दङ गुबुन मोनसे एग्जांपल जों नायनि बे जाबाय दा इनडाइरेक्टआव डाइरेक्टआव दङ बिदि डाइरेक्टआव the man said to me where do you live नों बहा थायो होनना बुंदों दा बेखौ जोङो इनडाइरेक्टआव लांनो नांगौ स' इनडाइरेक्टआव लांब्ला माबायदि जागोन बे इनडाइरेक्टआव बेखौ जों गोरलैनो लांनो हायो दा गिबियाव नोंथांमोना बेखौ लिरग्रोनांगोन the man asked me बेनिफ्राय मा लिरगोन नोंथांमोना बे where खौ लिरनो नांगोन where बेनिफ्राय you दङ बेवहाय सेकेन्ड पार्सन स' बेखायनो जोङो मा I लिरनो हायो बेखौनो जोङो I बेनिफ्राय नैबे बाथ्राया जाबाय प्रेजेन्ट इनडिफिनिट दङ जों पास्ट इनडिफिनिट लिरनांगौ I नि उनाव डाइरेक्ट भार्बखौ लिरबानो जाबाय पास्ट इनडिफिनिटनि उनाव मा फैयोमोन साबजेक्टनि उनाव verb to दा बिदि जासिगोन where I live दा जोबोर गोरलै दा बे जाबाय WH जों जागायनाय आरो मोननैसो दङ एग्जाम्पलफोर बेफोरखौ होबावनि मोननैसो डाइरेक्टआव बिदि दङ my mother is saying बिदि दङ who has given you this pen दा बिदि दङ जोङो इनडाइरेक्टआव लांनो नांगौ स' इनडाइरेक्टआव लाङोब्ला माबायदि जागोन बे इनडाइरेक्टआव जों बेखौबो गोरलैनो लांनो हायो नोंथांमोना गिबियाव मा लिरनांगोन my mother is मा जासिगोन बे asking saying नि जायगायाव asking लिरनो हायो my mother asking बेनिफ्राय who फैबाय बेनिफ्राय has given दा नैबे बाथ्राया मायाव दङ कन्टिनिउअस दङ ना प्रेजेन्ट कन्टिनिउअस स' नोंथांमोना बेखौ पास्टसिम लांनो ना नैबे जुदि प्रेजेन्ट टेन्सआव थायोबा प्रेजेन्ट कन्टिनिउअसआनो जा प्रेजेन्ट इनडिफिनिटआनो जा अब्लाबा नोंथाङा नैबे नैथि खोन्दो बाथ्राखौ जोङो प्रेजेन्टआवनो लिरनो नांगोन स' मा जासिगोन दा who has given बिदि जासिगोन who has given me इउनि जायगायाव जोङो me लिरनो हायो who has given me this pen दा बिदि जागोन नोंथांमोना अनलि प्रेक्टिस खालामनांगोन दा जोबोर गोरलै बेनिफ्राय साप'ज हमना ला मा दङ मोननैसो एग्जाम्पल नायबावनोसै जोङो दा बिदि दङ दा आं बे गोजौआव लिरना होनोसै दा बिदि दोङो my uncle said to me दा बिदि दङमोन who has taught you English दा बिदि दङ जों बेखौ इनडाइरेक्टआव लांनो नांगौ दा बेवहाय नोंथांमोना नोजोर हो नैबेबो पारफेक्टआव दङ प्रेजेन्ट पारफेक्ट नैयाव नोंथांमोना प्रेजेन्ट पारफेक्टआव नुनो मोनदों बाट नोंथांमोना नैखौ नोजोर हो बेवहाय रिपर्टिं भार्बआ पास्टआव दङ नैयाव जाबाय प्रेजेन्ट कन्टिनिउअस दङ स' प्रेजेन्ट टेन्सआव थायोब्ला जों नैबे उननि जा बाथ्रा बेखौ जोङो प्रेजेन्टआवनो लिरनो नांगौ आरो जेब्ला पास्टआव थागोन अब्ला नैबे उननि बाथ्राखौ जोङो मायाव लिरनांगोन पास्टआव लिरनो नांगोन दा जोङो बेखौ नैबे बेवखौ मा लिरनो हायो my uncle asked लिरनो हागोन my uncle asked me बेनिफ्राय who फैबाय नैबे मासिम लांगोन जोङो बेखौ पास्ट पारफेक्टआव लिरनो नांगोन प्रेजेन्ट पारफेक्टआव थायोब्ला पास्ट पारफेक्टआव सोलाय माब्ला जेब्ला रिपर्टिं भार्बआ पास्टआव थायो बेखौ जोङो रुल्सआव मोनबोखादों बेनिफ्राय who had बे जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना भार्बखौ लिरदो who had taught इउनि जायगायाव मा लिरगोन जोङो me लिरनो हायो बेनिफ्राय इंलिश दा बेफोरनो जोबोर गोरलै दा बेखिनिया जाबाय WH कुइसननि जोङो बोरै डाइरेक्ट टु इनडाइरेक्ट नेरेसन खालामो स' नोंथांमोना बेनि गोबां एग्जाम्पलफोर नायबावनो नाजा बेजों रिलेटेड सोमोन्दो गोनां
दा WH टाइपजों सोमोन्दो गोनां नोंथांमोना गोबां एग्जाम्पलफोर नायबावनानै लानो नाजा आरो जुदि बे फोरोंनायाव सोरबाफोर बुजि मोनै माबाफोर दङ नोंथांमोना कमेन्टआव सोंहरनो हागोन आरो नोंथांमोना आरो बेवहाय स्क्रिनाव नोंथांमोना assamcareer.com नुनो मोनदों आरो बे assamcareer.com आव नोंथांमोना जों जा फोरोंनाय बेफोरनि जा नट्सफोर थामहिनबा HSL जों रिलेटेड गोनां नट्सफोरखौ नोंथांमोना बे assamcareer.com वेबसाइटआव थांनानै मोननो हागोन आरो बेनि जा डिस्क्रिप्शनाव भिडिअनि डिस्क्रिप्शनाव जोङो बेफोरनि लिंकखौ होदों नोंथांमोना गोरलैयैनो बे लिंकआव थांनानै बेफोरनि नट्सफोरखौ बुथुमनो हागोन स' जों उननि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन थेंक इउ स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय